जोलुर बादायनायाव बर' बेप्टिस्ट एसोसिएशननि माबानायाव बानजायनायाव दिनैसिम बे 5थि खेब जोलुर बादायलायनाय बर' बेप्टिस्ट एसोसिएशना दिनै जोंनि बर' समाजावहाय इयुथफोरखौ जोलुर बादायलायनायनि गेजेरजों मोनसे जा सांग्रांथि लाबोनायनि हाबाफारि बे हाबाफारिखौ आं बेक्तिगत भाबै खोब आंनिफ्राय बरायनाय थाबाय आरो जोंनि समाजाव बेफोरबायदिनो फिजिकेल एक्सारसाइसनि गेजेरजों मेन्टेल एक्सारसाइसनि गोनांथि जानानै फैदों आरो बेबो मोनसे जोंनि गेजेरावहाय सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनायनि मोनसे हाबाफारि बेनिखायनो दिनैनि जा बादायलायनाय बा 6थि खेब बादायलायनाय बे 6थि खेब बादायलायनायनि जि फाइनेल खेल बे फाइनेल खेला खोब मोजाङै जागासिनो दङ दुखुनांथाव बाथ्राया बेनो बोथोरनि गाज्रिनि थाखाय एसे खेला किसुमान माबा जादों अब्लाबो सरासनस्रा भाबै खोब मोजां जादों आरो सांग्रांथि जोंनि समाजनि गेजेराव जोलुर बादायलायनाया टटेलि जोंनि इनभाइरनमेन्टखौ चेन्ज खालामदों बिटिआरआव बेखौ जों हमदांनो हादों। सार दाख्लैसो ICLआवहाय प्रेसिडेन्टआ बे आइलिंआव गेलेनो थाखाय बे जोंनि थाखाय बरायथावना बाथ्रा मानोना ISPLफोरनि गेलेनायखौ नुनानै बर'लेण्डनि रायजो राजाफोरनि जा माने सांग्रांथि आरो फुटबलखौ मोजां मोननाय बेखौ नुनानै खोब गोजोननाय मोनदों आरो खोब एक्साइटेड जादों बयनिख्रुइ बांसिन एक्साइटेड जादों होनबा 560 जोंनि बर' सिख्लाफोरनि जा बागुरुम्बा मोसानाय बे मुलुगनां दरबारावहाय बर' हारिमुखौ जौगानायनि मोनसे सिनखौ जों नुनो मोनबाय आरो बेखौ नुनानैनो जोंनि अल इन्डिया फुटबल एसोसिएशननि जा आफादगिरि बे आफादगिरिया बे खाबुखौ जोंनो होदों गतिके बर' हारिनि थाखाय बे बरायथावना। जोङो इयुथ कमिटि Bbcaनि जानानै जोङो बे खेलाखौ गेलेहोनायनि उद्देश्यआ बेनो जाहैबाय जोङो दा नुनो मोनो जोंनि सारिगिदिं एन्टि ससियेल गेमजों जोङो नांथाबनानै थानायखौ जों नुनो मोनो जेरैहाय ड्राग्स एडिक्ट एलकहल जिखुनु एलकहल एडिक्टेड बेनिफ्राय जोंनि आथिखालनि बर' समाजनि गासैबो लाइमोनफोरखौ बेफोरबायदिजों गोदोनानै थानाय नुयो बेनिखायनो जोंनि उद्देश्यआ बेनो जे जोङो बिसोरखौ जोंनि लाइमोनफोरखौ बे एडिक्टेडनिफ्राय जों माबोरै बासायनो हानाय एबा माबोरै रैखा खालामनो हागोन बेनि उद्देश्य लानानै एन्टि ससियेलनिफ्राय एसे रैखा खालामनो थाखाय जोंनि जे स्पर्ट्स बे स्पर्ट्सखौ जोङो बेबायदि खुंनाय जादों जाहाथे बेयाव गेलेनायनि थ्रुयै बिसोरखौ एन्टि ससियेल गेम आरो एन्टि ससियेल माखासे एक्टिभिटिसनिफ्राय जोङो रैखा खालामनो हायो मानो होननानै बुङोब्ला साफ्रोमबो इयुथफ्रा स्पर्ट्स होननानै बुङोब्ला बयबो मोजां मोनो बेयाव खुनु निसा बाहायग्रा बा बाहायै बेजों जेबो फाराग गैया बेनि थाखायनो जोङो बे उद्देश्यखौ लानानै जोङो बेखौ दिनै खालामनाय जादों बियो थांनाय 23 तारिखनिफ्राय लानानै दिनै जोबथा फाइनालसिमाव सफैबाय दायो फाइनाल राउन्ड हिसाबै थाइखाजरा एरिया आरो आमथेखा एरिया मोननैनि गेजेराव सोलिगासिनो दङ दा जोङो आसा खालामदों बे गेलेनायनि गेजेरजों जोङो बेयावल' नङा जोंनि बर' बेप्टिस्ट एसोसिएशनल' नङा बा जोंनि इयुथ कमिटिल' नङा बेनि गेजेरजों जोंनि गासै दुलाराय बर'आबो जेन' जोंनो फुटबलखौ मोजां मोननाय हिसाबै फुटबलनिफ्राय सासे राफुंसार गेलेगिरि बेनिफ्राय ओंखारनो जोंनि थांखिया बेनो आरो बेखौ लानानै जोङो बेबायदि खेलाखौ जोङो गेलेहोबाय थादों। बबे एरियानिफ्राय जोंहा गासै 7था एरिया दङ मख'जाथावै थुक्राझार एरिया आमथेखा एरिया बरपटार एरिया क'क्राझार एरिया बामोनगाव एरिया आरो धेकियाजुलि एरिया फ्राय जोङो पकेट एरिया हिसाबै बिश्वनाथनि आन्दाराव सिङाव थानाय जनाय बेखौ आरो लोगोसे गफुर बे गासै टीमखौ लानानै जोङो बेयाव गेलेहोनाय जादोंमोन जोङो फारियै जोङो मोननै गेलेहोनायखौ लादों बयसफोरनि थाखाय जोङो फुटबल आरो गार्लसफोरनि थाखाय थ्र'बल जोङो गेलेहोदों आरो आसा खालामदों नेक्स्ट इयुननि फैगौ बोसोराव जोङो बेबायदिनो एक्टिभिटिसखौ जोङो बारायलांगोन एबा जोंनि स्पर्ट्सखौ जोङो बारायलांगोन जोंनि थांखिया बेनो जाहाथे जोंनि इयुथ्सफ्रा गेलेनाय आयदायाव जौगालाङो बेखौ लानानै जोङो बे मटिभखौ लानानै जों गेलेनो बेयो दिनैसिमाव 5th टाइम जाबाय आवगोलाव जोङो गेलेहोबाय थादोंमोन नाथाय सिगांनि गेलेहोनायखौ जोङो एसे गुबुन स्टाइलनि गेलेहोनाय जादोंमोन नाथायब्ला जोङो बेखौ बेबायदि कन्टिनिउ खालामनाया दिनै बे बोसोरसिमाव गासै खेब 5 जाबाय आरो फैगोन बोसोरनि थाखाय जोङो साबसिनै प्रिपेयार खालामनानै दङ मानो होननानै बुङोब्ला जोङो
जोंनि गोबां लाइमोनफ्रा थुलुंगानायखौ मोनबाय आरो जोंनि रायजो राजाफ्रा मोजां मोनदों मानो होननानै बुङोब्ला बेवहाय गोबां जानाय लोंनायखौ गारनानैब्लाबो आरो जायफ्रा जानाय लोंनाय माखासे एडिक्टेडआव थानाय लाइमोनफोर बिसोरबो दिनै बेबायदि गेलेनायखौ